खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ। 25 बोसोर जिरायथ'नायनि उनाव कंग्रेसआ सिडली बिधान सभा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिजाथि फसंदों। 25 बोसोर जिरायथ'नायनि उनाव कंग्रेस दोलोआ मावख'आरि महरै सिडली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि बादायलायनायाव आगान होबाय, जेराव बिजाथि सन्जीब वार्लेआ बुधबाराव गावनि नमिनेशन बिलाइखौ गथायदों। बिथांजों लोगोसे आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि (एपीसीसी) नि मावफुं आफादगिरि जाकिर हुसेन सिकदार आरो लेङाइ आफादगिरि गुणकान्त गगैआ दंमोन। नमिनेशन गथायखांनायनि उनाव वार्ला उफ्रा बिसायख'थियाव मोनसे थिरांथायारि देरहासार जानो हानायनि सायाव फोथायनाय फोरमायदोंमोन। जेब्ला बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (बीपीएफ) आ कंग्रेसनि लोगोमोन, अब्ला बिसोरो 17 बोसोरसिम बायजोआरि आखाइ होनाय गैयाजासे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बीटीसी) ओनसोलखौ जाफुंसारै खुंदोंमोन। बबेखानि आथिखालाव बीजेपीजों लोगो जानाय इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल (UPPL) आ मोजाङै खामानि मावनो जुजिदों। जुदि नोंथांमोनहा कंग्रेसजों लोगो जानायमोनब्ला बीटीसी ओनसोलाव मख'जाथाव जौगानाय नुनो मोनगौमोन, बिथाङा बुंदोंमोन। बिनि सिगाङाव वार्लेआ बैकुन्गाव गामियाव खुंजानाय मोनसे बिसायख'थि रेलीआव बाहागो लादोंमोन, जेराव बिथाङा सिडलीनि थागिरिफोरनि जिंगाफोरखौ बिबुंसार होदोंमोन। बिथाङा गोख्रोङै बुंदोंमोन दि सिडलीनि सुबुंफोरा बीजेपी खुंथायनि सिङाव भुगिनांदों आरो फोसावदोंमोन दि कंग्रेसनि देरहानायजों बिसोरनि सोबख'नाया जोबगोन। नैथि खौराङाव दङ। डेपुटि सीएम गबिन्द चन्द्र बसुमतारीआ क'क्राझार हा संरैखाथि खोन्दोआव स्टाफ क्वार्टारफोरखौ बेखेवदों। हर्नबिल डेपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार श्री गबिन्द चन्द्र बसुमतारीआ मैया क'क्राझार हा संरैखाथि खोन्दो मावख'आव ग्रेड 3 स्टाफ क्वार्टारखौ मावख'आरि महरै बेखेवदों। बे मख'जाथाव जौगानाया खोन्दोनि हाबाखौ बांहोगोन आरो बेनि मावफारियाफोरनि थाखाय साबसिन खाबु होगोन होनना मिजिंथिनाय जादों। बेखेवनाय फोरबोआव गागि बिफानारि मावख'गिरिफोर आरो क'क्राझारनि मुंदांखा गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन, जाय बे हाबाफारिनि थाखाय हारिनि मददखौ दिन्थिफुंदोंमोन। गोदान मावख'आरि थाग्रा खुलिफोरा जानो हागौ खोन्दोनि हाबा मावनायनि थासारि आरो आखा-फाखाथिखौ बांहोगोन, जाय ओनसोलाव हा संरैखाथि लानायाव गोनांथार बिफाव लायो। बे जौगानाया बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव बिथायारि सानज'थाय आरो सिबिथाइफोरखौ जौगाहोनो सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ। आसाम सोरखारा मोन 27 जिल्लाफोरनि गं 36 रेभिनिउ सार्कलनि मावख'फोरखौ बन्द' खालामनो फोसावदों। आसामनि खाजोना बिफानआ गासै रायजोआव गं 36 खाजोना बेंखननि मावख'फोरखौ बन्द' खालामनो फोसावदों, जायनि जाहोनाव थागिरिफोरनि गेजेराव गुवारै गिनाय सोमजिहोदों। बे थिरांथाया, जायनि थांखिया खुंथायारि सिबिथाइफोरखौ गोख्रों खालामनाय, गोहोम गोग्लैनाय मावख'फोरनिफ्राय मावफारियाफोरखौ मोनसे जिल्लानि सिङाव थानाय गुबुन खाजोना बेंखनफोराव जायगा सोलायनाय। जेखि जाया मानो, गोबां जायगायारि सुबुंफोरा गिनाय दं दि बन्द' खालामनाया गोनांथार खाजोनाजों सोमोन्दो गोनां सिबिथाइफोर, जर'खायै गामियारि आरो खावसे नोगोरारि हारिफोरनि थाखाय सौहैनायखौ गोबाङैनो हेंथा होनो हागौ। रिपर्टनि बायदियैब्ला, बन्द' जानो गोनां खाजोना बेंखन मावख'फोरनि फारिलाइआ गोबां जिल्लाफोराव गोसारनाय। बिसोरनि गेजेराव बजालि जिल्लानि सरुपेटा खाजोना बेंखन मावख' आरो बरपेटा जिल्लानि बाघबर आरो सर्थेबारि मावख'फोरा बन्द' जानो थांगासिनो दं। बे थिरांथाया बङाइगाव जिल्लानि दांथल आरो मानिकपुर बिश्वनाथनि हालेम आरो सराइदाउदनि सापेकाटासिम गोसारनाय। बेबायदिनो दरं जिल्लानि पथरिघाट आरो पब मंगलदै, धेमाजियाव गगामुख आरो धुबरीनि आगमनी आरो चापरआ गोहोम गोग्लैगोन। उफ्रा बन्द'फोरनि गेजेराव सोनाब डिब्रुगड़ मावख', गवालपारायाव रंजुली, गलाघाटनि कुमथाइ, हाइलाकान्दिनि आलगापुर आरो लाला आरो सोनाब जरहाट दं। कामरुप मेट्र'पलिटान जिल्लायाव चन्द्रपुर खाजोना बेंखन मावख'आ बन्द' थागोन। फारसेथिं कामरुप जिल्लायाव साहा गुवाहाटी, कयान, छैगाव, नगरबेरा आरो सामारियायाव बन्द' थागोन। गुबुन गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव करिमगन्ज जिल्लानि बदरपुर, लखिमपुर जिल्लायाव कदम आरो सुबनसिरि, माजुलियाव उजनि माजुलि आरो मरिगावआव मिकिरभेटा आरो भुरागाव। नलबारि जिल्लायाव खोला सालमारा, मानकासार जिल्लानि आमगुरि, शिबसागर आरो खोला सालमारायाव उफ्रा बन्द' थानायजों लोगोसे पश्चिम नलबारि, घग्रापार, बरभाग आरो बानेकुसिखौ बन्द' खालामनाय जागोन। बेफोर मावख'फोरखौ बन्द' खालामनायनि मावख'आरि बिथोनआ राइजोफोरनिफ्राय गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों।
गोबाङानो मोनसे समाव जायगायारि महरै मोननो हानाय सिबिथाइफोरखौ मोननो थाखाय गोलाव जानथायनि दावबायनायनि जाथावना गोनांथिनि जाहोनाव बांलांनाय असुबिदाखौ गिदों। ब्रैथि खौराङाव दङ बङाइगाव उफ्रा बिसायख'थि शैलेन सरकारा एजिपिनि बेरेखायै कुरुक्षेत्र दावहा फोसावदों। एजिपिनि बारग' दैदेनगिरि शैलेन सरकारा फैबाय थानाय बङाइगाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय उदां बिजाथि महरै गावनि नमिनेसनखौ गथायदों। सरकारनि बे थांखिया बरपेटा एमपि आरो बङाइगावनि बारग' एमएलए फणिभूषण चौधुरीनि बिसि दीप्तिमयी चौधुरीखौ बिसायख'थि गेलेनायनि दोलोनि थिरांथानि बेरेखायै आसाम गण परिषद एजिपिनि जिल्ला नेहाथारिनि बिबाननिफ्राय बिथांनि बिबान एंगारनायनि उनाव सरकारनि बादायलायनायाव हाबनायनि थिरांथाया एजिपिनि सिङाव बिग्रायनायनि इसारा होयो आरो बिथाङा बेखौ रोखा खालामदोंमोन दि बिथांनि गुदि थांखिया दीप्तिमयी चौधुरीखौ फेजेननाय। सोरखारा गावनि नमिनेसन फाइलिंनि समाव गोख्रोङै बुंदोंमोन, आं बिथांजोनि जेननायखौ रोखा खालामनो थाखाय खामानि मावगोन। बिथाङा बेखौबो फोरमायदोंमोन दि बिथाङा फणिभूषण चौधुरीनि फोसावनाय मावखान्थिफोरनि बागै मोजाङै मिथियो आरो बुंबावदों, आं बिथांनि आदबफोरखौ मिथियो आरो आं बेफोरखौ हेंथा होनो थियारि। मोनसे थुनफावथायारि रुजुनायाव सरकारा फैबाय थानाय बिसायख'थिनि दावहाखौ कुरुक्षेत्र दावहाजों रुजुदोंमोन, जाय गावखौ देरहानायनि थाखाय मोनसे धोरोमारि दावहायाव पान्डब हान्जानि बाहागो महरै गायसनदोंमोन। बिथांनि थिरांथा लानाय आरो साहसगोनां बिबुंथिया फोरमायो दि उफ्रा बिसायख'थिया जोबोर बादायलायनाय जागोन, जाय खुंथायाव थानाय दोलोनि बिजाथिनि थाखाय मोनसे गेदेर फेरफाथिनाय सोमजिहोगोन। बङाइगाव बियाबा 13 नबेम्बराव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय थि खालामजानाय मोनबा बियाबफोरनि गेजेराव मोनसे, जेराव 23 नबेम्बराव भट साननाय जागोन। बाथि खौराङाव दङ 27 अक्ट'बराव एडिआरइ ग्रेड 4 आनजादखौ क'क्राझार जिल्लायाव खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। 27 अक्ट'बर 2024 आव जानो गोनां आसाम थोंजों थिसनथाइ आनजाद एडिआरइखौ नोजोर होनानै क'क्राझारनि जिल्ला मेजिस्ट्रेट मसान्दा पर्टिना आनजादनि समाव गोजोन आरो आब्रुथि गोनां आबहावाखौ रोखा खालामनो थाखाय होबथाग्रा बिथोन होदों। आनजादनि थाखाय 90,000नि बांसिन बिनायसाफोरा नुजाथिगोन होनना मिजिंथिनायजों सुबुंफोरनि गोबां हाबफैनाया ट्राफिक आरो रायजोआरि खान्थियाव जाथावना हेंथा सोमजिहोनो हागौ। बेखौ सुस्रांनो थाखाय जिल्ला मेजिस्ट्रेटआ सेक्सन 163 बिएनएसनि सिङाव होबथानायनि बिथोन होनायजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि गासै सानफ्रोमबोनि हाथाइ आरो सप्तायारि न'सा बाजारफोरखौ आनजादनि सानाव बन्द' खालामनो बिथोन होदों। बे बाहागोआरि बिथोनफोरखौ रायजो राजानि गोजोन लाखिनाय आरो आनजादखौ मोजाङै खुंफुंनायखौ रोखा खालामनो थाखाय फोसावनाय जादों। द'थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ जागिरदआव आयेन बेरेखा मोसौ फालांगि खालामग्रा हमदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम पुलिसआ मैया जागिरदआव माहारियारि राजालामा 27 आव गंसे गारिनिफ्राय गासै 4 मोसौफोरखौ रैखा खालामनो हादों। सुलुंनि बायदिब्ला मोनाबिलि 8:30 रिंगासोआव बिबानगिरिफोरा मेघालय फारसे थांनाय आयेन बेरेखा मोसौ फालांगिनि खौरां मोन्दोंमोन। गोख्रै खामानि मावनानै नालगेद्रायाव मोनसे पुलिस नाका गायसननाय जादोंमोन। जेब्ला मावख'गिरिफोरा रेबथुमनाय नम्बर AA01FR 3708 गोनां रनाल्ड ट्राइबारखौ थाथ'नो इसारा होदोंमोन, अब्ला सालायगिरिया जानला मोनला सिगनेलनिफ्राय बारग'दोंमोन, जायनि थाखाय होसोनो गोनां जादों। मोनसे थुनफावथायारि महराव सालायगिरिया खारबाय थानाय गारिखौ नागारदोंमोन आरो हमजानायनिफ्राय बारग'नो थाखाय आथिंजों खारलांदोंमोन। गारिखौ नागिरनायाव पुलिसआ जोबोद अनागारि आदबजों दिरुंजों खाजानाय 4 मोसौफोरखौ नागिरना मोनो। उनाव साखिफोरनि नुजाथिनायाव मोसौ-मैसोफोरखौ जब्द खालामनाय जायो। स्निथि खौराङाव दङ एबसुआ क'क्राझाराव 14थि बोसोरारि मिरु मुंख्लं सान फालिदों। बिजेपिखौ फेजेननो थाखाय जों बयबो खौसेयै थानांगोन। बिजेपिनि गाज्रि खुंथायनिफ्राय उदां जानो थाखाय जों खौसे जानांगोन। गाज्रि खुंथायनिफ्राय उदां जानो थाखाय 2026 मायथाइनि बिसायख'थियाव ड हिमन्त बिश्व शर्मानि सोरखारखौ ब्रह्मपुत्रआव गारहरनांगोन, बेयो एमएलए अखिल गगैनि बिबुंथि। दिनै गासै बिटिसि माइनरिटि फरायसा आफाद एबिएमसुआ एबिएमसुनि क'क्राझार जिल्ला कमिटिनि हेफाजाबाव आरो मागुरमारि ओनसोलारि आफादनि हेफाजाबाव एबिएमसुनि 14थि बोसोरारि मिरु मुंख्लं सान आरो क'क्राझार सदर सहरनि नाथुपुरिनि गौरां दैमानि सेराव थानाय गौरां बागियाव खुंजानाय एबिएमसुनि 9थि 2 बोसोरारि जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। अखिल गगैआ गावनि बिबुंथियाव दाबि खालामदोंमोन दि लफिकुल इस्लामखौ बुथारनाया मोनसे राजखान्थियारि फाव फान्दायनाय, जायनि थाखाय लफिकुल इस्लामनि बुथारग्राफोरखौ दिनैसिम साजा होनाय जायाखै।
भाजपा एजिपि आरो UPPL दोलोखौ सोंखारिनानै अखिल गगैआ गावनि गोख्रों बिबुंथियाव हमखि होयो दि जेब्लासिम डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रि जाना थायो अब्लासिम माइनरिटिफोरा हरसेबो गोजोनै उन्दुनो हानाय नङा। हिमन्त बिश्व शर्माया माइनरिटिफोरनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुर होनना अखिल गगैआ बुंदों। रायखांनो गोनांदि एबसुनि आफादगिरि टाइसन हुसेननि मासि सामलायनाय गेवलां मेलाव रोजा रोजा सुबुंफोरा नुजाथिदोंमोन। लोगोसे एबिएमसुनि गाहाय नेहाथारि जैदुल शेख, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार रतुल देखा, आदिबासि फरायसा आफादनि गाहाय बोसोनगिरि स्टेफेन लाक्रा बायदि गोबां मुंदांखा सुबुंफोरा नुजाथिदोंमोन। 9थि खौराङाव दङ डिब्रुगड़आव गिख्रंथाव अरजों खामनानै खामदों गं 30 न'। डिब्रुगड़नि सा आमुलापट्टियाव जर्ज फरायसालिनि साखाथिनि धबिपट्टियाव गिख्रंथाव अर खामो। अराव गं 30नि बांसिन न'फोरा खहा जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला सिलिन्डार बेरफ्रुनायनि जाहोनाव बे जाथाया जादोंमोन। अशक मुंनि सासे सुबुंनि न'आव अर नांदोंमोन। गावनि न'जों लोगोसे गं 30 भारा न'फोरा अराव खामजोबो। अर नांनाय लोगो लोगो अर खोमोरग्रा हान्जानो खौरां होनाय जायो, नाथाय अर खोमोरग्रा हान्जानि गारिफोरा हाबनो हायाखैमोन मानोना जायगासिम थांनाय लामाया गुसेबमोन। जाउनाव अरा गिख्रंथाव महर लायो। नाथाय जायगानि सुबुंफोरनि हेफाजाबजों अर खोमोरग्रा हान्जाया अरखौ खोमोरनो हादों। 9थि खौराङाव दङ आयेन बेरेखायै थानायनि थाखाय पुनेनि रन्जनगावआव सा 10 बांलादेशिफोरखौ खादों। माखासेया भारतारि आइडि हमदों। पुलिस सामलायगिरि पंकज देशमुखआ मंगलबार 22 अक्ट'बराव फोरमायदोंमोन दि भारतआव आयेन बेरेखायै थानायनि थाखाय रन्जनगावआव सा 10 बांलादेशी नोगोरारिफोरखौ खानाय जादोंमोन। माखासेया भटार सिनायथि बिलाइजों लोगोसे मावख'आरि भारतारि फोरमानलाइफोर मोननो हादोंमोन। सन्देह गोनांफोर, जाय रन्जनगाव MIDC ओनसोलाव लुनाय जायगाफोराव सानफ्रोमबोनि हाजिरा मावग्रा महरै खामानि मावगासिनो दंमोन, भारतआव 6 दाननिफ्राय 10 बोसोरसिम थार फोरमान बिलाइ गैयाजासे थागासिनो दंमोन। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि गोबां सन्देह गोनां सुबुंफोरा आधार आरो पान कार्डजों लोगोसे भारतारि सिनायथि फोरमानलाइफोर मोननो हादोंमोन। पुलिसआ नायबिजिरगासिनो दं दि बिसोरो बेफोर फोरमानलाइफोरखौ माबोरै मोननो हादोंमोन आरो दारिमिनारि ओनसोलाव बेबादि गोबां जाथायफोर दं ना गैया। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।